अदालगुरि जिल्लानि लाइमोनफोरा खेल' इन्डियायाव जाफुंसार जानो हादों। खेल' इन्डिया इस्टार्न अपेन टेलेन्ट हान्ट बक्सिं टुर्नामेन्टआ 2024 2 मार्चनिफ्राय 9 मार्चसिम गुवाहाटीनि देशभक्त तरुणराम फुकन इनडोर स्टेडियामाव खुंजादोंमोन। बादायलायनाया साब जुनियर आरो जुनियर मोन्नैनिफ्रायबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय खुंजादोंमोन। अदालगुरि जिल्लानि सुदीप बसुमतारिया जुनियर 75 केजि थाखोआव देरहानानै सनानि मेडेल मोननो हादोंमोन। सुदीपआ सिलफुटा गामिनि रुंसारि रुस्तम बसुमतारि आरो मृदुला बसुमतारिनि फिसाज्ला। थांनाय बोसोराव अदालगुरि जिल्ला बक्सिं एसोसिएशननि गाहाय नेहाथारि आनन्द मोसाहारिया बिथांनि जाखांफुनाय रोंगौथिनि सिनायथिखौ होदोंमोन आरो बिथांखौ गुवाहाटीनि सरुसाई स्पर्ट्स कमप्लेक्सआव स्टेट स्पर्ट्स एकाडेमियाव मुं थिसनना होदोंमोन। आनन्द मोसाहारिया बिटिआरनि गिबिसिन रोंगौथि गोनां हायुंआरि बक्सिं रेफारि आरो बिजिरगिरिमोन। बिथांनि रोंगौथिखौ नुनानै रेफारि आरो बिजिरगिरि महरैबो थिसननाय जादोंमन। अदालगुरि जिल्ला बक्सिं गौथुमा सुदीपखौ बिथांनि जाफुंसारनायनि थाखाय आरो जिल्लायाव बान्था लाबोनो हानायनि थाखाय बरायदों। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारआ बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससि, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101 450 597 6900 5847 14 आरो 9365 1322 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।